हेलौ सुमि। हेलौ आदा। मा खबर नोंनालाय? आंना बारा मोजां नङा। मानो मा जादों नोंहालाय? बिदिनोसै नोंथ' मिन्थिखायोना, फारसेथिं न'खरनि प्रब्लेम, फारसेथिं मोजां मोननायनि प्रब्लेम। इस बेखि माबा मोनसे प्रब्लेम जाबाय आरो? नङा, थेवबो आंना बेलेग, नोंसिनि बायदि गोजोन खुसि नङा। है बेफोरबायदियालाय मानसिनि जिउआव जाखायोब्रा सुमि। थारैनो नोंसिनि अनलायनायखौ नुयोब्ला खुसियानो मोदै गफ्राङो। नोंनि गोरबोआव आंसो जानांगौमोन। नङा दे सुमि, नोंनाबो थिगैनो दङ। समजों लोगोसे गासिबो थिग जाजोबगोन। औ दे बिदिब्ला दोनथ'नोसै नामा? औ दे सुमि बिदिबा। औ दे बिदिब्ला। गावबुरा नोंथां, जानाय लोंनायखौथ' बारा मोजां बानायनाय जायासै। माबायदि मोनजाखो? दा इमारजेन्सिबो जाबाय, फिसालायाथ' गैयानो। गावनि माबा खामानियाव हाखु दाखु थांनांबाय। जानाय लोंनायाथ' बिदिनोसै नोंथां। बे सरखारनि साख्रि होनबाथाय आरो माथो बुंबावनो नोंथां। आजिखालि साख्रिखौबो मा बुंबावनो नोंथां। हथात जायो। एपइन्टमेन्टआ माब्ला सफैखो, माब्ला थांनांगौ जाखो। जेखियानो जायामोन नोंथां, बबे डिपार्टमेन्टआव होन्दोंमोनलाय साख्रिया? साख्रियाथ' आं एप्लाइ खालामनायथ', आं एयारपर्टआवनो खालामखादोंमोन। दा बावनो मोनदों। फिसालाया गावनि भाग्यखौ मोनबाय आरो। हाब, साख्रिखौ एयारपर्टआव मोनदोंबाथ' बिराद मोजाङानो जादों। आंथ' बे गथ'खौ साख्रि मोनगोननि जेबो आसायानो गैयामोन। हनै बिफायासो बोरै खालामना होखो। आदसा गावबुरा बाबु, थांखियाथ' मोननैमोन आंना। मोनसेया जाहैबाय फिसाला साख्रि मोननायनि, आरो आलासि दंफैयो दादि आदैया जुदि गाज्रि मोनाब्ला आं फंसे खोथाखौ स्रास्रि बुंनानै दोनखानो लुबैदोंमोन। गामिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट दंफैयो, गावबुरा बिथां दंफैयो। मा खोथामोन आदै? आदैया जुदि गाज्रि मोनाब्ला, गोसोआव जेबो साननाय गैयाब्ला, आं नैबे गावबुरा बिथां सेक्रेटारि प्रेसिडेन्ट दंफैयो गामिनि, बिथांमोननि सिगाङावनो आङो आंनि फिसाजो निफाखौ नोंनि आखायाव गथायनो सानदों। आदै, आं बे खोथाखौ बोरै मानना लानो हानांगौ, जायखौ आं बिनानाव महरैसो नोजोर होयो। बे खोथाखौ बजबनानै लानांगौआ नोंनि थाखाय जोबोद गोब्राब। नाथाय आं सानो आदै, बे आंनि खोथाखौ नों गनायगोन होननानै। आंनि गोसोनि साननायखौसो बुंफ्रुनानै होनाय जाबाय। नंगौ नोंथां, आंबो सासे गामिनि गावबुरा हिसाबै नोंथांनि फंफ्रोमबो बाथ्रायावनो मदद दं। आदै, आंखौ एसे साननो समाय होदो नामा? दे आदै, नोंनि साननाय बायदिनो जाथों। आंनि बुंनांगौखौ आं बुंबाय। जागोन आदै। आदसा बन्दु, नोंहालाय माला थांनो सानखो साख्रियावलाय? आङो फैगौ सप्तायावनो थांनायनि लाहार फाहारखौ खालामजोबखाबायमोन। आदसा दे बिदिब्ला मोजां खामानियाव बिदिनो थाब आगान सुरनांगौ। आदै बिजिर, नोंहा सम दंब्ला दोनलांनानै फैदो। बेनाथ' नों नङाबानो जाखाया। दे आदै बिदिब्ला नायनोसै आं टाइमफ्रा मा जायो। आदा बिजिरालाय न'आव थांनो गोसो जाथाराखै? थांनोलाय गोसो जादोंमोन, नाथाय बहाथो। सरकारनि जाखानाय दाहानायालाय गोसो जाब्लाबो थांनो मोना। सम लानानै थांदो आदै नोंहाबो, नङाबा न'खरनि मानसिफ्रा गोसोखांबाय थागोन। औ जागोन दे मादै, आंबो बेखौनो सानखादोंमोन। एबार न'आव थांबा आंबो थांफाखागोन आदा। जायगा नायथावथाव, आंखौबो लांफाखा। थाङा माथो दा, जाम्बि एफा लामा गोजानाव न'आंबा गैया जोंहा ओरैनोबा। नोंखौ लानानै आं बहा दोनहैनांगौ? नों जेराव थायो बेयावनो थागोन। आदा बाजैमोनालाय अबायथो थायो? नङालै जाम्बि, उसुबिदा जायो। नांगौबा उमराव थांबानो जायोना। दे आइ, मालाबा मोजां सम लानानै थांफाबानो जाबाय। दे आइ, नोमाया थिगखौनो बुंदों। बङाइगावआ नायनो मोजांथारनो, माब्लाबा थांबानो जाबाय, मेला सम दंखायो। आफा, लांफैयाबासो दा। हेलौ लोगो। हेल'। दिनैलाय मानो एथ' मोनायाव कल खालामदों?
आं नोंनो मोनसे इम्पर्टेन्ट खोथासो खिथानो सानदोंमोन। दे बुं दे। आंजोंनो स्टाफआव साख्रि मावफानाय सासे सेंग्राजों आं दिनै कर्ट मेरिज लाबाय। दिनैलाय मा फाग्लि फाग्लि खोथा बुंदों नोंलाय? दिनै एप्रिल फुल नामा? बिदि थगायनो? नङा लोगो, आं नोंनो सैथोखौनो बुंदों। हा? लोगो, जुदि बे खोथाया नंगौब्ला बिजितनि खोथाया मा जानांगौ आरो नों बेखौ माबोरै बिजितनो फोरमायनो? बेनोथ' जाबाय लोगो, आं बेखौ माबोरै बुजायगोन? लोगो, नों बिदि सानना हवा खामानि मावनाया बिराद गिदिर गोरोन्थि जाबाय। ना नोंखौ बिजिरा माबा मोनसे गाज्रि बाथ्रा बुंदों नामा? जायनि जाहोनाव नों बिजिरखौ बावगारनांगौ गोनां जाबाय। नङा लोगो, बिजितआ आंनि सायाव जेबो गोरोन्थि खालामाखै। नाथाय आं मा खालामखो? आं गावखौनो जेबो हमदांस'नो हायासै। नाथाय आं दाबो गिखांनाय मोनदों बिनि अननायखौ लानानै। लोगो, थारैनो नों बिदि खामानि मावनाङामोन। नोंनि आरो नोंनि न'खरनि खावलायनायावसो बिजितआ नोंखौ बजबना लादोंमोन। नङामोनबाथ' बिजितआ नोंखौ बिनानावसो सानखायोमोन। बेनोथ' जाबाय लोगो। थारैनो बे खोथाखौ खोनायोब्ला बिजितआखि सहायनानै थानो हागोन? नोंबो साननानै नायदो लोगो, ओरैनो मानसिया दुखुथियाखा आरो नों बिनि गेजेराव मानो बिदि मावखो? लोगो, नों आंखौ हेफाजाब खालामदो। अन्नानै नों बिजितखौ बुजायदो आरो आंनि बाथ्राफोरखौ खिथानानै होदो। आं गोरोन्थि खालामफ्लांबाय। आं मा रावजों बुजायगोन बिजितखौ, जायनि अननाया अन्थाइ बायदि गोरामोन? आं बिनि गोरबोखौ माबोरै बुजायनो हागोन लोगो? नों बिदि खालामनो नाङामोन। प्लिज लोगो, नों आदा बिजितखौ मोजाङै बुजायदो आरो मोजाङै लाखिदो। बे दुखुआव थायोबा आंबो गोजोनै थानो हानाय नङा। मानसिया नोंनि बुंनायाव गावनि अननायखौ अरायनि थाखाय नोंनो होबायमोन, नाथाय दिनै बिनि गोसोआव बे रावखौ खोनाब्ला मा जागोन? जागोन दे लोगो, हानायखिनिखौ आंनिफ्राय नाजानोसै। नाथाय माबा मोनसे जायोब्ला दाया आंनि जानो मोननाय नङा। दे बिदिबा लोगो, दोनथ'लायनोसै नामा? नोंबो उन्दुदो, आंबो उन्दुनोसै। दे फंबायफोर, लोंदो दे। जिउआनो गैलानो। बोथोराबो गरमथार। बोथोरा जालायबाय नै। हेलौ। हेलौ बिजिर आदा। सुमि, मा खबर नोंना? मोजां। नों अबाव दं? आं नै मोनसे साहा दखानावसो दं। साहा लोंबाय थादों जों लोगोफोरजों। माबा आदा, नों एसे साइडआव थांनानै रायज्लायहैनो हागोन नामा? आच्छा दे, 1 मिनिट। दे सुमि, बुंलाय। बिजिर आदा, नों आंखौ गोरोन्थि दा सान। नोंनि निफाया साननैसो सिगां गावजों मावफाग्रा सासे सेंग्राजों कर्ट मेरिज जाबाय। मा? आं बेखौ मा खोनाखो सुमि? नंखायना नंगौ जाखो? आदै मादै मोनहा मिथियाखै नामा? मिथिया आदा, रावनोबो खबरखौनो होआखै बियो। दे बिदिबा सुमि, दोनथ'दो। हेल' आदा बिजिर। जाबायना नोंसिना? जाबाय। दिनै दाबाव थांसै। हाब, दिनै गोसोखांफेरा मा गोसोखांलाबायदोंब्रा बेलाय? जोंहाबो खामानि मावै जेल खानायाव थानाय बायदि मोनबायमोनथ', लोङैसै। थ'दो।
लों फंबायमोन। जागोन दे आदा जागोन। ओइ फंबायफोर लुलाय। गासिबो फारि फारि गोमालांजोबबाय। लोंहोफेरा दिनैलाय आदाया मा साना लोंहोलाबायखोब्रा एसेबो हमनो हायासै आं। माबाफोर जालायबायदों नामाब्रा जेबोखौनो बुजि मोनथारासैलां मा जाबावगोन। हाब गोबावथारसैमोनला दाबायाव मोनलोङिया दिनैबा हले हाथरखि थुख्लायलायनाय लोंखासिगोन आं। मालायनि मोनलोंनायावनो माइरिबो होखानोसैलां दिनै हले बायनाय जिनाय जेबो फात्ता लालालां। ओइ हिरल मा सानलाबायखोब्रा नोंलाय? हा नङा हाथरखिसो थुख्लायगासिनो दंमोन आं। हैद हाथरखि थुख्लायनो फाग्ला बुङोब्रा नोंलाय? नङा हाथरखियासो सिरिदों। अ मालायनि फसायनायखौ सेलाबायोब्रा नाय आंखौबो। ओइ आंनि सामब्रामखौ सेबाय खिन्थुबा आंनि गंगाखौ हले दासेखा। जाम्बालाय नोङो लों हनै आदाया होगासिनो। औलै आदाया दिनै मा जादोंथाय बिराद टेनसन नुदां मानसिखौ। लोंफेरा दिनैबा मानो एसेग्राब लोंदोंथाय? ओइ जाम्बाफोर नोंसोर जेबो मिथियालै। आं नोंसोरखौ एसे मोजां अननानै दाबायाव लोंनो लाबोदों। नोंसोर मा जानला मोनलाब्रा। हेल' हेल' आदा बहा दं नोंसोर? जों दाबायावनो दं। अ अबे मोनसेयामोनलाय? आं लामायावनो दं आदा। अ ससेयाव गायबोदो बे टार्निं खाथिनियानो रन थांगासिनो। थाथ' फैदो बैयावनो फै। फै आदा बिजि मा खालामनाय जादों बेफोरलाय? आंथ' नोंनि बेबायदि हुदा माब्लाबाबो नुफेराखैमोन। अ सोर जाखो? आंसो आदा सुमि। अ सुमि। औ आदा। नों बाव मानो फैदों? थां सुमि नों न'आव थां। आदा सिखारदोथ' न'आव थांनोसै। आदा आं न'आव थाङालै सुमि नों थांफिनदो थां। आंखौ दिनै हारसिं थानो हो। सिखारना आदा नों दिनै बेफोरबायदि लोंफेरै बुस्थुफोरखौ मानो लोंलाबायदों? आदा सिखारना आदा। सुमि नोंनि मिथिखागौना सुमि आंहा दिनै मा जादों? नों मानो आंनि खोथाखौ मानिया सुमि? नों थांना सुमि
नों थां। आदसा बिनानाव जोंना आदाया मा जामारदों? अ नोंसोरनि खोथाना लायाखै नामा ओहो बिदि? लायाखैथ'। बिनि मोजां मोननाया गुबुनजों हाबा जाबाय। मा बाथ्राया बिदिसो? औ आदा। अ बिनि थाखायथ' जों दा बेयाव। नङा नङा बेना बिदि खालामनाया थिग जायासै। जेखियानो जाया मानो आं दा आदाखौ न'आव लांनोसै नामा? नङा नङा जों बिदि हगार हरलाबायनो हानाय नङा। नोंसोरो जेबो जिंगासिनाङा आं बेखौ जोंनि न'आवनो लानानै थांगोन। दे बिदिबा जों गाबोन फुङाव थांनोसै। थ'दो आदा आं नोंखौ जोंनि न'आवनो लानानै थांनोसै। आं नोंखौ बिदि गालांनो हाया आदा।